सोरथाय सिनाय मोनाखैना दे चला के दिखाओ Tinai no, ne maki na be ne la. Kai nang sini na sa ba. Hei, tisina ors do ne. Oi, mak babun sudah. Mak babun sudah bila. Ikut dan dursa lama bunai nanggu mana? Kadang दैसानि सेराव आलु ओंख्रिखौ जानो बानानै दिंखिया खाफैदों जोङो दिंखिया दा आलु दा जोबोद गोथाव मोनो जोंना फिसाजोआबो आंबो नैलाय खाग्रा बिथिंबो सासे दङ